এইটো দলত স্থান নাই কিন্তু মদ আমাৰ দলত একজনো মদ খোৱা মানুহে নাই সুৰাপান কৰি ৰাইজৰ ৰোষত UPPLৰ নেতা ওদালগুৰিৰ ভকতপাৰাত UPPLৰ নেতাক বহু খেদা ৰাইজৰ खुलुमबाय फिन खनसे आरोबाव हेलो ब्लग चेनेलाव नैबे दिनैनि थामथि भिडिअ स' जोबोद इन्टारेस्टिं ना थांनाय समावहाय बिसायख'थि मेल खुंनाय बायदिसिना प्रेस मिटफोरावहाय जों नुदोंमोन जेनेरेल सेक्रेटारि राजु ডাঙৰীয়া নাখায় RAJUNARZARY নাখায় গোবিন্দ বসুমতাৰী নাখায় আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই কিন্তু মদ আমাৰ দলত একজনো মদ খোৱা মানুহে নাই আমাৰ দলৰ নেতাও নাখায় আমাৰ ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া নাখায় RAJUNARZARY নাখায় গোবিন্দ বসুমতাৰী নাখায় আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই बिथाङा बुङामोन बिथाङा बुंदोंमोन जे UPPL हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफोरा लोंनाय बायदिसिनाजों जरित थाया बा लोब्बा लाखिया बिथांमोना जोबोद मोजां गुनि गियानि व्यक्तिफोरासो UPPL दोलोखौ दैदेनो आरो खुरापान बायदिसिना खालामनायजोंहाय खुनु सोमोन्दो गैया होननानै जोबोद माने कनफिडेन्टलि बुंदोंमोन नाथाय मोनसे पलिटिकेल हान्जायावहाय फ्रमनिबो केरेक्टारखौ बिथाङा बोरै 2 सेकेन्ड बा 2 मिनिटनि गेजेराव माबोरै जाज खालामनो हाखो जे दिनैनि समावहाय बेबायदि इमान लयेल मानसि दङना स' दिनै बे खोथायाबो सोराङाव फैदों दिनै उदालगुरि जिल्लानि भेरगाव डिभिजननि जेनेरेल सेक्रेटारि एन्टनि होननाय मुंनि व्यक्ति जों लोगोसे जगत होननाय मुंनि व्यक्ति आरो पवित्र होननाय मुंनि व्यक्ति बिथांमोना ब्लक भेरगाव UPPL कमिटिनि मैखोम माने गोख्रों दैदेनगिरि आरो बिथांमोना गावसोरनिनो सासे UPPLनिनो दैदेनगिरिनि न'आवहाय बिदि लोङै जायैहाय दावराव दावसि जानाया दिनै सोराङाव फैदों बा मिडियानि गेजेरजों हाइलाइट जादों एन्टनि बसुमतारी ब्लक सभापति पवित्र बसुमतारी আৰু সাধাৰণ সম্পাদক জগত ডেকাক কছাৰীপাৰ গাঁৱত বহু খেদা দিলে স্থানীয় ৰাইজে এজন লোকৰ ঘৰত সুৰাপান কৰি পৰিৱেশ বিনষ্ট কৰাৰ অভিযোগ নেতা কেইজনৰ UPPLৰ কৰ্মী জ্যোতিৰ্ময় লাহাৰী নামৰ এজন লোকৰ ঘৰত সুৰাপান কৰি হুলস্থুলীয়া পৰিৱেশৰ সৃষ্টি কৰিছিল নেতাকেইজন ৰাইজৰ ৰোষৰ পৰা পলাই যাবলৈ সক্ষম হয় আটাইকেইজন অৱশ্যে এন্টনি বসুমতাৰীয়ে ব্যৱহাৰ কৰা ৱাগনাৰ বাহনখন জব্দ কৰি আৰক্ষীক গতাই দিয়ে ৰাইজে অৰুণাচলী অবৈধ সুৰাৰে সৈতে জব্দ কৰা বাহনখনৰ আৰক্ষী পৰৱৰ্তী সময়ত মুকলি কৰি দিয়াক লৈ সৃষ্টি হৈছে ব্যাপক প্ৰতিক্ৰিয়া आरो बेल' नङा बिथांमोना रायजो राजाफोरजों होसो हरजादों होननानैबो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो आरो बेल' नङा बेजों लोगोसे बिथांमोना अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैनाय जौ जेनाखि जोंनि आसामाव लाबोनो थाखाय इलिगेल बेखौ लाबोनायजों लोगोसे बिथांमोननि गारियाबो पुलिस बिफानजों जब्द खालामजादों होननानै मिथिनो मोनो अब्ला दिनै UPPLनि इमेजआ बेसेबां मोजां रायजोफोर दिनै बिथांमोना निजेनो गावखौनो खुद बाख्नायनानै लायो मोजां ओरै थोरै होननानै नाथाय दिनै मोनफा मोनफा दिनै जाथायफोरा बिथांमोननि गेजेरावहाय सोमजिगासिनो दङ जागासिनो दङ आरो बेबायदिनो सावरायजागासिनोबो दङ दिनै जोङो बिराद डिपलि साननो गोनां बाथ्रा गैया दिनै इजिलि जोङो बिथांमोननि बै बुंनाय बाथ्राफोरनि फारसे माने गावसोरनो गावसोरनि कुइसन एन्ड एन्सार्सखौ हरगासिनो दङ माने सोंनायनि फिननायखौ हरगासिनो दङ गावसोरनि केरेक्टार गावसोरनि जि बुंनाय गावसोरनि राव बेफोरनो दिनै गावसोरनि जि अस्तित्व बिथांमोननि जि केरेक्टार बेखौ गावसोरनो फोरमायथिनानै होगासिनो दं रायजो राजाफोरनि गेजेरावहाय स' आंनि बुंनो गोनाङा दिनै नैबेसिनोसै नोंथांमोना नैबेनि फारसे बे इन्सिडेन्टनि फारसे मा बुंनो सानो प्लिज कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन साइनिं अफ फर टुडे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बाय